साबेसेनि बिदि जाखो? एन्टारटेनमेन्ट फाग्ला जाखो नामा आयु थैगोनलै आं रावनोबो बिदि खिथायाखै आं रायलाया रावजोंबो साबेसेजों बेफोरबायदि जाखो इन्टारटेनमेन्टजों जादों नङा होमबा आरो सोरनिबा नाम लाबावदोंमोन नैबे आइजोआ नोंथांमोना गोबां खोनाखाबाय फेसबुक इउटुब जेरावबो भाइरेल जादों नैबे आइजोआ माने इन्टारटेनमेन्टजों बेफोरबायदि जादों बा इन्टारटेनमेन्टजों बिदि थादों इन्टारटेनमेन्टनोबो गावनि सोलेरखौ फानदों होननानै ओमफ्राय दिनैनि दिनाव इन्टारटेनमेन्टआ फन खालामनाय लोगो लोगो फाग्ला जाखो ना माखोब्रा आयु आं रावजोंबो बिदि रायलायानो आसरित नङा होमबा बेफोर बाथ्राया जाखांबाय राङा 20,000 अर्थात 20K नङा होमबा 20,000 टाका रां जाखांनायनि उनाव दिनै आं रावजोंबो बेफोरबायदि रायलायाखै जाहैबाय सोरखौबा नाम फाननायखौबो आं बुङाखै आं नङा जाबाय अब्ला जुदि नङाब्ला नैबे भइस रेकर्डआ सोरनि एक्जेक्ट हा मबाइल लायै मबाइल भइस रेकर्डआथ' एसे बेलेग जायो ओमफ्राय नामाथ' एखेयानो ओमफ्राय बै जिथुनाखि गोसथोनाय हौवानाव थाहैबाय हाबाया जाथ'वाखै नैबेबो एखेयानो जादों अब्लालाय आरोलाय मानोथो सोरथो बेलेग जाबावनांगौ जाखो नङा होमबा हा नोंथांमोना निश्चय खोनाखागौ मैया दाख्लैनिफ्राय नोंथांमोना भाइरेल जानाय मोनसे भइस रेकर्डिं खोनानो मोन्दोंमोन बङाइगावआव लेंहरलायनाय 20,000 होगोन हरसे थादो होनलायलायनाय हारसिं फैनांगोन होनलायलायनाय दिनैनि दिनाव नैबे रेकर्डखौ खोनानानै इन्टारटेनमेन्टनि नाम लानायखाय इन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ कन्टेक्ट खालामनानै सोंहरदों दा बाथ्राया नोंगौबो सैथोआनो नाथाय इन्टारटेनमेन्टआथ' सासेल' नङा नालाय इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड मा नालि होननानैथ' नाम लायाखै बिथांनिया नालिबो आरो इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिथाङा होयो नालाय दा बेबायदि नाम लाद्रायाखै नाथाय इन्टारटेनमेन्ट नाथाय सोर इन्टारटेनमेन्टजों थेवब्लाबो बै इन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ जोंहा नालिया क्लाब मोननानै माने सोंहरबाय अब्ला मा होनखो हिन्जावा आं रावजोंबो बिदि रायलायाखै ओमफ्राय बे हिन्जावा मा बुंदोंमोन खोनाखायो नोंथांमोना बेफोरबायदिखौ मिथिनांगौबा आङो हौवाजों बुजागोन बिमा बिफाजों न'खरनि मानसिफोरजों बुजागोनसो होननानै दिनै बुजादो नोङो नंगौना नङा लासिं हाबायानो जायाखै हौवानि न'खराव दंहैयो खालाय देहाखौ लानानै हौवानाव खारस'नानै दंहैयो हा खम डेन्जार मानसि बियो खम लासिंसिं नोंथांमोना सिगांनि क्लिप्सखौ एसे खोनासंनानै लाग्रो बिनि उनाव आं नैबे गोदान जिथुनाखि नालिजों रायलायनाय नैबे क्लिप्सखौ होगासिनो दङ आं फन खालामनाय खिथाफिननो जायखिया गाबोनफोर दे हो खोनाया गाबोनबो फन हरना खोन्थाहरफिनगोन आं होनदां ओमफ्राय हारसिं फैनांगोन जायो हरसे थादोब्रा दे जायो दे थाहैगोन हौवा नों मिथिया नोङा हौवाया आंखौ मिथिया बिदि होननानै न'आवलाय न'आबो मिथिया मिथिबाथाय बुजाबायसो साबेसेनि बिदि जाखो खोनाया साबेसेनि बिदि जाखो इन्टारटेनमेन्टजों ओमफ्राय हा सासे इन्टारटेनमेन्टजों ओमफ्राय बै माबानि खोनाखाबाय दा निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय दा गाबोनफोर फन हरनानै खिन्थाहरफिनगोन आं 20,000 लादो हारसिं फैदे होनना बुंनायाव जागोन दे होनलायनाया सोर बियो होमबा सोर बियो बे फैसा एखे नंगौना नङा आरो फिसायनाव खारस'नानै थाहैनाय अर्थात हौवानि न'आव दंहैयो दायो अब्ला बेनो नंगौना नङा आरोलायनो नोंबा सोरनाव हरदों इन्टारटेनमेन्टखौ बा नालिखौ बेबायदि कुइसन खालामगासिनो दं सोंगासिनो दङ आरो मोजां रेकर्डिं दंबावथारोमोन आङो बै मेन पइन्टखौ माने खोनासंथावैखौ दाननाय जाबाय मानो होनबा चेनेलखौ उन्दै गेदेर गासिबो नायनाय जायो नालाय नङा होमबा बेखायनो आङो नैबे गाज्रि भइसखौ दानद्रायनाय जादों आरो ना मानो होनबा बांद्राय गाज्रिखौ होनानै जेबो लाब गैया दा नोंसोरो सासे सानै बर' आइजोफ्रा नोंसोर होनबा गासिबो जाद्रायो आरो सासे सानैल' दै बै सासे सानैया बर' हारिनि आइजोफोरखौ बरनाम खालामजोबसै नामा हा गावनि सोलेरखौ बिमा बिफाया मोजां जाथों होननानै जोनोम होबाय मोजाङै आखल आखु दाथों होननानै सोरजिबाय बिमा बिफाया जोनोम होबाय फेदेरबाय फोलावबाय दिनैनि दिनाव नोंखौ गावनि देहा सोलेरखौ फाननानै फालांगि मावनानै जाथों होननानैसो नोंखौ जोनोम होदों नामा हा बेबायदि थिरांथा लानानैसो नोंसोरखौ बिमा बिफाया जोनोम होदों नामा आरो बै जाय मानसिया बेखौ 20,000 होगोन होननानै लेंहरग्रा बिथाङाबोथ' बङाइगावखौ बिराद गाज्रि बरनाम खालामबाय चिरां जिल्लाखौ बरनाम खालामबाय नङा होमबा दिनै बिथाङाबो चिरांनि नंगौना नङामोन दिनै चिरांखौ बरनाम खालामबाय बिथाङा हरसे रुमाव लानायनि खोथा बुंबाय आरोबाव मा खोथा रायलायबावखो भिडिअ बे भइस रेकर्डखौ ससेल'सो होबाय आरो थार गोबां रेकर्डिं थाबावगोन बिसिनाव गोबां रायलायदोंबो जानो हागौ दिनै बिथांजोआबो बै हौवानाव थाहैलायनानै बा अलरेडि थाहैखाबाय हाबायानो जानोसै बे समखौ दोनथ'नानै बियो फिसायजों गोजोनलायखौ लानो नागारै आरो ग्रोब गावनि देहाखौ फाननानै गोजोननाय लानो नागिरबावदों थोआखै नोमा नोम्फाया गाननाय जोमनाय होनाया बै नोमा नोम्फाया नोंनि सोलेरखौ जि खोबथेगासिनो दङ बे थाखा फैसा बबेनिफ्राय फैदों हा लाजिनो रोङै गन्थं गैयै जात असभ्य गियान
सैमा गियान मोसौ गियान मा नोंनो साला नों बायदियानो नोंखौ बिमा बिफाया फेदेरबोबाय फोलावबोबाय फोरोंबोबाय आखल आखु गियान दिनै नोङो बिमा बिफानि मान सनमान हाजोब्बाय एरिया ओनसोलनि मान सनमान हाजोब्बाय बिमा बिफानि गन्थंआव दै लुनानै होबाय हा साला मासे निलाय जलै नोंलाय आरो बे सेंग्राया मालाय लाजियासै खोनानो दा नालिमोन बुंनाय बायदिब्लाथ' इन्टारटेनमेन्टमोन बुंनाय बायदिब्लाथ' बयखौबो बिदिनो भाइरेल खालामनानै अब्ला बिथाङा बर' जानानै बर' आइजोफोरजों बेफोरबायदि मोजां गाज्रि रायलायनानै बर'फोरखौ भाइरेल खालामना मा मोनगासिनो दङ सानसे गाब्र'गोन जेब्ला गाब्र'गोन अब्ला फस्थायगोन अब्ला बुजि मोनगोन नोङो मिथिबायना सोरखौ जे नोङो बेफोरबायदि खालामगासिनो दङ नोङो खुद गावखौनो हमनानै मोनाखै नोंथाङा गावनो गाव बर' हारिनिनो नोंनिनो बिमा बिफा जानाय बा नोंनिनो बिमादै बिब' बिनानाव जानायफोरखौसो नोंथाङा बेफोरबायदि खालामगासिनो दङ दा बेखायनो बुजिनो सोलों जुदि बुजिनाया खमब्ला गोरों मानसिफोरजों सोलोंनानै ला गामियाव था किसुमान फरायनाय मानसिफोरजों लोगो जा किसुमान बिद्या गोरों मानसिफोरजों लोगो जा अब्लानो गासिखौबो बुजिजोबगोन मिथिबाय नोंथांमोनहा बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनाय बेफोरबायदि सोरखौबा भाइरेल खालामनाय सोरनोबा 20,000 30,000 होनानै सोरबा हिन्जावफोरखौ लफायनाय मालायनि संसार जानो नागिरनायखौ सिफायना होनाय नैबेफोरनो जाबाय नोंसिनि 1 नाम्बार गाज्रि आखुथाय मिथिबायना 1 नाम्बार गाज्रि आखुथाय बेनो आरो जाय हिन्जावा फिसाय थासेयावबो फिसायजों गोजोनालासिनो गुबुननि अननाय नागिरग्रा बेखौथ' आरो मा बुंबावनो लाजिनोसो ओंखारसै बर' समाजनि गेजेराव लासिं सिं थोद खोनासंदो रायजोफोर नालि बिथांजों बा इन्टारटेनमेन्टआ मा बुंहरखो बै बिथांजोखौ नंगौना नङा आरो मा बाथ्रा बुंबावदों खोनासंनानै लाबानो जाबाय माबा जानानै नोंनाव बेमार जाबायथ' होनना बुंहरलाबायबाय आंहा आन्दायलाबायबाय मैखोम ना मा होनदों बै बे फारा खालामलाबायग्रा बे गोदो जे बुजा नागिरग्रा मैखोमा बेनो बयखौबो बारा खालामलाबायग्रालाय बयखौबो दाखालिहायबो फेसबुकआव ओरैनो होखांबाय बेयो नुवाखै नोंसोरो 100 थाखानिनो गोसोबायदि मोनो बिनि मालखौ गोसोबायदि बिसिनि नाम्बारखौ लायो गासिबो थाङा दखरबो हैनो हाया जायखिया मैखोमखौथ' आं मिथिखायो बयखौ बारै खालामग्रा होननानै मैखोमा बयजोंबो सुथुर गोनांखा मानसिखा ओमफ्राय बेफोरबायदि मानसिजों मानथो रायलायोब्ला नोंसोरलाय बेफोरबायदि मानसिजों मानथो रायलायो जेन'बा मा रायलायनानै आंनि खोथा खोनासंग्रा एसे नानिमोन खोनाबाय मा जेन'बा बिसोरबायदि मानसिजों मानो रायलायनोसै जेन'बा मा मोनो जेन'बा बिदि मा होनलाय बारै खालामग्रा मानसिजों मा मोनो जालाबायनायसोमोन बे मैखोमा आंजों माबे एद जालाबायनाय बे मानसिखौ नोंसोर मिथिखायो गोदोनिफ्रायनो जानला मोनला जायखौ मोनो बेखौनो बारै खालाम मानो रायलायो बेफोरबायदि मानसिजोंलाय ओंखायनो आङो नाम्बारखौ दानबाय ओमफ्राय मारैयावथो जानला मोनला ओरै होनलाबायबाय 6 फट' हरल' होननानै बिहरखायो मा मोनो जेनेबा 6 फट' हरबा ओमफ्राय मारैथो बिदि नाम लालाबायनानै आंनि नाम ओंखारैखाय जेन'बा इन्टारटेनमेन्ट इउटुब आं नोंजों थाखांबाय आरो आं नोंखौ सिनायो ना मायो ओमफ्राय जेन'बा आं खिन्थु बे मैखोमखौ मा देखाथारगोन मा खालि औ रंगिना ना मा होनदों औ ओमफ्रायहाय फेसबुकाव जे मोनसे भाइरेल जागासिनो दं नोंसिनि ओमफ्राय सोरनि नाम लादों नों ओमफ्राय मा सोरनि आं मिथिया ओहो मा मिथिया माया माथो फेसबुकाव इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड होलायनाय दङ बुस्थुआ आं मा मिथिबा आङो फेसबुकआवनो नाया बेसेबांबा गोबाव जाबाय फेसबुकआ नायासै नों सोरजों रायलायनानै नोंहा सोरजों भाइरेल खालामजाखो बबा फानहैनायनि माथो 3Kनि सोरबा बमायनि जासिलायदोंलाय आं मिथियानो आं बङाइयाव थाङाखै आं नै हौवानावसो फैबायना गोबाव जाबाय अबे हौवानाव आं माबानावसो आलांगियावसो हाबा जाखानायसो आरो नोङो ओहो दाखालिसो फैदों ओमफ्राय आं नोंखौ सिनायो ना मायो जेन'बा बिदि होनो नोंथ' होनदों आंखौहाय इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड इउटुब सोरजों जाखांखो होननायाव इन्टारटेनमेन्ट वार्ल्डजों होनदोंलाय नोङो बेयावथ' भिडिअ'आवनो दङ मिथिया आं रावजोंबो बिदि रायलायनो मोनाखैथ' मानो मिथिया बे नाम्बारा नोंनिनोखा दा औ बे नाम्बारा नोंनिनोखाबा आङो बे नाम्बाराव नोंनाव वाट्सएपआव आं मेसेज खालामना मा होनोमोनलाय वाट्सएपआव लिंकखौ हरगासिनो दङ ओमफ्राय नों नायनानै फरायनानै आंनाव दानो कल खालामफिन नोङो इन्टारटेनमेन्टजों जाखांदों होनबाय नालाय मानसिफ्रा आंखौसो नोंजों जाखांदों नंबाय दाना आं नोंखौ सिनायो ना मायो जेन'बा ओमफ्राय अबे नों सोर नोङो रंगिनाखौसो होनदोंना सोरखौ होनदों आं मिथिया आं इन्टारटेनमेन्ट आं नालि बुंगासिनो दं आङो औ ओमफ्राय माथो मिथिगौ आं जेबो मिथिया ओमफ्राय मारैथो आंनि नाम ओंखारैखो जेन'बा आं नोंखौ जादों आरो ना मा जाखो रायलायनो मोनाखै आं बिदि रायलायनो मोनाखै आं रावजोंबो आं जेबो मिथिया आं रायलायनो मोनाखैबा माथो नोंनि फट' होलायलायनानै 3Kनि फानैसो आं बमायनि होनलाय
दे नों लिंकखौ आं थैसो आं बिदिबो रायलायाखै रावबो दे नों आंनाव फन हरफिन मिथिबाय बे भिडिअनि लिंकखौ आङो नोंनाव हरगासिनो दं ने वाट्सएपआव नाय खोनाबाय देलाय हरलाय दा नाय औ माथो नायदिया आरो इखौ रंगिनाखौ होनदों नोङो सोर अबेनि रंगिनानाव हरदों नोङो जे होनलाय हा नों सोरनाव हरदों बिसमुरिनि माबा रंगिनालाय आंथ' नोंजों रायलायनोनो मोनाखै माथो आंलाय नोंखौ मा आं नोंखौ नुफेराखैबो आं नोंखौ सिनायो मिथिगौ ओमफ्राय नङा नोङो सोरजोंथो बिदि हगारजानानै नोंनि फट' भाइरेल जालायनानै बिदि आंनि नाम लालाबायखो ओमफ्राय आं जेबो मिथियानो आं हरनाव फैनायानो दाखालिसो फैदों आरो आंनि वाट्सएप हाबा जाखानायसो आरो नोङो नङा नों नायदोब्रा आं वाट्सएपआव हरनायखौ माथो नायनो हायाखै नोंलाय नायदो थाबनो वाट्सएपआ हौवासो नायदों आंनि बे वाट्सएपखौ होमबालाय नैबे नों बबे नाम्बारखौ लादों बे नाम्बारा आंनाव हाय हर आं बेयावनो हरगासिनो दं हरदो आं वाट्सएपखौनो नायाखै आंहाबो गरबर जायोना फेसबुक नायदों आं मेसेन्जाराव खनसै होमबालाय फेसबुकबो गैया दानबाय मा जातनि मानसिब्रा सोरबा गैया मानसि गैया आं जेबो मिथिया मिथिबायना आङो नोङो सोर रंगिना आं रावजोंबो बिदि रायलायनो मोनाखै नोंहा जाराव मिथिबाय नोंहा सोरजों मा फानहैनो नागिरदों फानहैनो नागिरा थ्रिके थुकेनि खोथा रायलायदों लास्टआव आंनि नाम ओंखारदों सोरजों जाखांखो नों सोरजों जाखांखो नों होननायाव नों होनदों इन्टारटेनमेन्टजों जाखांबाय ओमफ्राय होननानै भिडिअआ दानबाय ससे गैला भिडिअआनो नों होनदों इन्टारटेनमेन्टजों जादों मा रायलायाखै जाखो भिडिअआव दंजोबो बे भइसआ नोंनि नङा रंगिना नोंनि भइस नङा बे आं ओंखायनो नोंनो फेसबुकखौ नोंखौ नायनो थिनदोंमोन होनखाबायना बे भइसआ नोंनि नङा गैया आंनि फेसबुकआव मा लांखायावनो हौवा नायदों आं जेबो नायनो मोनला दा आं हौवानावसो फैबाय हरबाय आङो जायखिया नोंनि हौवानाव दा नुथों होनबालाय बियो सोर इन्टारटेनमेन्ट बेबा नोंसो होनदों सोरबा इन्टारटेनमेन्टआथ' आं न'आवबो जानो हागौ ना अनेक जायगायाव दं इन्टारटेनमेन्ट नामा फाग्ला जाखो नामा आयु थैगोनलै आं रावनोबो बिदि खिथायाखै आं रायलाया रावजोंबो नोंनो होनथारदों नोंनो आंनि नाम लाथारदों सोरबा सोरां होननाय फनाव फन हरबायनो आंहा जि दावराव जाबाय दाना सोर सोरां सोरबा सोरांजों थांदोंनो आङो आंहा बिसिबांबा गोबाव जाबाय फैनायानो नैबाहाय हाबा जाखालाय हौवाया रागा जोंहरबाय हाबा जाखालायबावनायसो आरो ओमफ्राय हाबा जाखानाय मानसियालाय माथो आंनि नाम लादलाबायखो नोंहालाय